हेलो लोगोफोर आंनि फ्रिदिमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय आं दंफैयो दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि मालिबिटिया एरिया बावहाय दंफैयो जोंनि आफादनिनो लेडिज आर्मी बिथांनावहाय फैदों आलासि जानो फैनायजों लोगोसे गोबां खोथा सावरायनो फैदों जाहाथे जों बिसोरखौ लोगो मोनदोंमोन जेब्ला 2000 समावनो 2001-2 बे समाव जों लोगो मोनदों बिनिफ्राय 2002 आवनो जों केम्पआव थाफानो मोनदों बिजों रायलायनो गोबां बिथांमोननि ट्रेनिंआवबो जोंबो दङमोन बिनि बारैनो फंनैसो खोथा दुखु सुखु बिदिनो रायलायनो फैदों बिथांनि नामा जाहैबाय रमायना नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय खुलुमबाय अफ्रिदिमारिनि इउटुब चेनेलनिसिम बेसेबांबा बोसोर जाबाय ना लोगो मोनलायिया सावरायनोबो मोनासै बिदिनो 2000 सनावमोन 2002 मोनदां ना ट्रेनिंआ नोंसोरना 2002 आवनो टोटेल 18 बेट्सनि ना मा बेट्सनि मोनलाय बेट्सआ 18 बेट्सनि बेसे गोबाव थानां बावहायथ' 8 माससो जादों गोलैनाया ज' 8 मास 9 मासआ जोङो जादों आरो बेबायदिनो आच्छा ओमफ्राय बे केम्पआव थानायफोरखौ नों दा गोसोखांगोना खाङा ओरैनो गोसोखाङो बिराद गोसोखाङो आङो माने एसेबां गोबाव लोगो दोगो जोङो माबा लोगोफोरजों थालायनाय मालायनाय बिदिनो बन लायलायनाय दै लायलायनाय बिदिनो रेसन रोगालायनाय बहुद गोसोखाङो आरो बेफोरनि जारिमिनखौ गोसोखाङोबा दुखु मोनखांनाय फैयो आरो जोङो रासिन जों माखौ गोसोखांसिनोमोन मा दै दैया जोंनि थाखाय देरसिनमोन नालाय बेखौ जों माइरं रोगानायखौबा जोङो आं लोमजादोंबा माबा मोनसे दोना थानो हायोमोन दा ओमफ्राय नों दैखौबाथ' नों थानो हायामोन ना नों लोमजाथारब्लासो जों केम्पआवहाय दैयाखौ रोगानो गयोमोन दा आरो नों रोगानो जाय रोगाया बेलासियाव पानिसमेन्टआ मोनखाथारोमोन दा स्ट्रिकआबो ओरैबायदि स्ट्रिकखामोन दा दासिम नों केम्पआवहाय माखौ खस्थ' मोनसिनोमोन ओरैनो खस्थ' मोननायाथ' आं बिदिनो बहुद थाबोनाय हिसाबै समाव बेबायदिनो न'फोरखौबो गोसोखाङो जाहैबाय गोसोखांलाबो जोङो ओरै बेराफारसे जों गोसोखांलाबो न'फोरखौ मोनखालिया नालाय जोङो बेयावनो समखौ खाथायनानै जोङो थानांगौ गोनां जायोमोन आरो खस्थ' खालामनानैहाय बिदिनो मावनायाव बिदिनो मा होनो लोगोफोरजों मावलायनायाव बेबायदिनो दुखुबो मोनो माने रंजानायबो मोनो आरो बहुदनो दाबो मोनसे बुस्थुखौ दासिमबो नों रोङा दालाय केम्पआव थायोब्लानो गिसिब हेबनाय बा बायदिसिना बिबार बानायनाय बेफोरखौ गोसोखांगोना खाङा लोगो दोगो नोंसोरथ' जमा जिरायना थायोमोन नोंसोरनि खाथियाव रायलायनो थांनो सानबाबो जों रायलायनो हायिया मोनसे जोंहा रुल दङमोन ना BSMनि पारमिसन नङाबा जोङो रायलायनो मोनामोन दा बिबार केम्पआव जे बिबार बानायोमोन बा गिसिब हेबोमोन बा बिदिनो बायदिसिना हेबनायखौ गोसोखांगोना खाङा ओरैनो गोसोखाङो बेबायदिनो गिसिब हेबनाय मा हेबनाय बिदिनो सारमोनाबो जोंनिफ्राय गंसे हेबनानै हर होननानै बिनाय बेफोरखौ बहुद गोसोखाङो आरो बयबो मोनफ्रोमबो मेचआवनो जोंनियावहाय केटसिना गासै गंनैल'सोमोन ना फार्स्ट टाइम केम्पआव फार्स्ट केम्पआवहाय मोननैल'मोन केटसिना बावहाय गैयाब्लाबो जों 12 जन 13 जन बिदिनो बारा थायोमोन बेफोरबायदि दा आरो बे मैगं खाहैनाय मानायफोरालाय मैगं गायनाय मैगं लायनाय मा लायनाय बेफोरखौ गासैबो गोसोखांहरनो आरो दा नोंसोरनि ग्रुपनि लोगोफोरखौ दा गोसोखांगोना खाङा ओरैनो रायलायगोना रायलाया ग्रुपजोंथ' जोङो आं रायलायो रायलायहरनो फनजों बिदिनो लोगोफोरजों समावहाय रायलायनो लुबैना रायलायहरनो आरो जोंनि केम्पआवथ' गोबां जाथाय जादोंमोन नों बेफोरखौ गोसोखांगोना खाङा ओरैनो गोसोखांनाय गावजों गाव गावलायनायबो जानानै फैदोंमोन सानसे समाव ओमफ्राय बेफोरखौ गोसोखांबा माबायदि नाङो जेनेबा जों गावजों गाव गावलायनाय केम्पआव जों जादों दे आं दिनै बे खोथाखौ स्पस्ट बुंदों आं मालाबाबो बेखिनि खोथाखौ बुङाखै बिसोरबो दङमोन अब्लानि समाव फिसा फिसौनिनो केम्पआव माने गोबां गावजों गाव गावलायलायनायबो जादों बिनि उनावसो नोंसोरखौ ओरैहाय माबा केम्पनिफ्राय माबायाव लाबोदोंमोन दा माइमानसिं डिस्ट्रिक्ट हालुवाघाटआवहाय बांलादेशआव बिसोरबो दङ बांलादेश ट्रेनार बिसोरनि ग्रुपआ
18 बेट्समोन दं ना औ 18 बेट्समोन ओमफ्राय बिसोरनि ग्रुपआ ट्रेनार फ्रायानो फेमिलि जाजोब्बाय सोरबा सोरबा दिनै दंजोबोआनो दे फेमिलि जाजोब्बाय ओमफ्राय बिथांमोना सारेन्डार जायाखै इन्डिया गभर्नमेन्टनि आखायाव बा पुलिसनि आखायाव बिसोर मालाबाबो सारेन्डार जायाखै डिसबेन्ड जाजासिम बिसोरो थाबाय थादों दा जिहेतु बांलादेशआव हालुवाघाटआव जों जमा दंमोन दा बिखा रोजामोना माइ गायफानाय माफानाय बेफोरखौ गोसो दंना गैया गोसोआव दङ बिसोरो सारमोनजोंहाय मावफानाय मानाय बहुत गोसोखाङो आरो आं हालुवाघाट बे सतबांसा सुसिलनि न'आवनो थायोमोन बे समावथ' नोंसोरथ' दा मालाय हादोराव फैनो मोनोमोन जोंथ' फैनोबो मोना माबो मोना दा बिसोर आफादनि खामानि मावदों हारिनि खामानि मावनानै बा बर' हारिनि खामानि मावनानै नोंसोरो दिनैसिमहालागै गोसोखौ बा माबायदि मोनो ओरैनो गोसोखौथ' जोङो बेफोरबायदि मावै दाङै सारमोनजों मावफानो मोननायखाय बिराद मोजां मोनोमोन बिदिनो रंजा खुसि जोङो मावै दाङै जायोमोन आरो बिसोरो मालाबाबो खामानिफोरखौ बानाय बुङामोन मालाबाबो बादों थाङा बेफोरबायदि खोथाखौ मालाबाबो होनफेरा दा बिदिनो जों ज' थादलायोमोन बिसोरजों मालाबा जों बिसोरबो डिउटि थानांदों जोंफोरबायदिबो थानांदोंदां ना डिउटियाथ' खय घन्टा खरि थानाङोमोन नोंसोर बिदिनो बोरैबाला 1 घन्टा 1.5 घन्टा बेबायदि फाला बदल रानो आरो सोलायलांबाय थायो सोलायलांबाय थायो बर्डार बारनायाव माबायदि खस्थ' मोनो आरो बर्डार बारनायाथ' बहुत खस्थ' मोनदों बिदिनो रुवा दाउखा बिदिनो हरना गुरना थाबायनाय मानायफ्राव बिदिनो मा होनो मालाबा नोंसोर बारफेरनायखौ गोसो दङना जे हारसिङै बारनाय बा सानै लोगोजों बारफेरनाय बेफोरखौ गोसोआव दङ नामा गोसोआव दङ बावहाय नोंसोर सानैजों लोगोजों लोगो बर्डार बारनायाव माबायदि इन्टारेस्ट जाया माबायदि गिनाय फैयो माबायदि साननाय फैयो बेफोरनि बारै फंनैसो एसे बुंनानै होनायलाय आंनि लोगोआथ' सासे माबामोन हाजं ना माबासोमोन जोङो बे हाजंजों ददेरे नाममोन आरो बे ददेरेजों आंजोंसो जोङो खामानि मोनदों नालाय बेवहाय जोङो बांला बर्डारखौहाय जोङो बारनायाव बहुद खस्थ' मोनदों आरो खस्थ' मोनब्लाबो जोङो खस्थ'नि गेजेरजों जोङो बारग'बोदों आरो ददेरे होनायखौ आंबो दासो गोसोखांदों बे मानसिखौ हाजंखौ बिराद गोसोखांबाबो हायाखैमोन हाजं होनायाव दासो गोसोआव फैफिनदों दा ओरै बे ददेरेनि न'आवबो मालाबा थाफैदोंदां नोंसोरो थाफैदोंमोन खनसे बियोथ' शिलंआवसो दङ बियो मोनसे बिमानै ना बिमादैनि न'आव दङमोन ओमफ्राय हजोंनिफ्राय बांलानिफ्राय फैखांनानै नोंसोरो बबे केम्पआव थाफैया ओरैनो बांलानिफ्राय फैनानै जोङो दा ओरैहाय माबायावहाय सेरफांगुरि केम्पआवसो जोङो थाफैदोंमोन आरो जमा बिदिनो सारमोना मोनसे रुम लानानैहाय दोनबाय बेवहाय जमा सिख्लाफोर गोजा ज' थाबाय आरो जों खयजनसो दंमोन बेवहाय जोङो दा माबा दंमोन 8 जन 10 जनसो बिदि थादोंमोन आरो जों आं बारा खोथा सोंनो नागिराखै दा लोगोजों गोबाव जिरायब्लासो खोथाफ्रा रायलाय ओंखारलाङो दा जोबथारनायाव आं मोनसेल' खोथा सोंनो लुबैदों लेडिस आर्मिफोरनि गेजेराव दिनै गुबुन बेट्सफोरा मोनदों जुनियर नोंसोरनि जुनियरफोरा दिनै मोनदों नोंसोरथ' दिनैहाय आफादाव ट्रेनिं लादों गुलि अरदों नोंसोरो रावजोंबो सारेन्डार जायाखै डिसबेन्ड जानानै नोंसोरो दिनैहाय सानसे समाव लेडिस आर्मिब्लाबो जोंनि आफादाव मोनसे हाबा जानायनि मोनसे बैसोनि सम दङमोन बे बैसो सम जानायावहाय बिथांमोना ओरैहाय गुबुन फिसाय लानो गोनां जादों लायाबाबो उफाय गैया माने आफादाव मोनसे रुल फरमेसनावहाय बिसोर बैसो जानाय हिसाबै बिथांमोना हाबा जाग्रोनाय जादों आरोखि बावहाय बिसोरनिया रिहेबिलिटेसनखौ नै बिसोरनि बेट्सआ 18 बेट्सनि ना 18 बेट्सनि सासेल' मोनदों हायना होननायाल'सो मोनदों हायना होननाया मोनदों मोजांनि बाथ्रा खिन्थु बिथांमोननि बेट्सआवहाय रावबो मोनाखै होननानै बुंजागोन मानो होननानै बुङोबा दिनै भेरिफिकेसन जादों थ' आंनि राव नङा दा नोंसोर दा भेरिफिकेसन जादों होननानै बुंदों बिनि खुगाजोंनो एसे खोनासंना लानि दा नोंसोर 4 लाखखौ मोनमारथारबाय ना भेरिफिकेसनानो जायाखै आरो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा खबर लादोंना मालाबा
जोंनि दैदेनगिरिफ्राथ' सारमोनाथ' रावबोआनो खबर लानायबो जायाखिसै जोङो गावबागाव बिदिनो हाबा जानानै गावबागाव न'आव थानाय जाबाय ओमफ्राय जोङो न'आव थाब्लाबो रावबोआनो खबरानो लाया जोंखौ सारमोना दा बे रिहाबिलिखौबो जोङो मोननायानो जायाखै आरो जाखिनि अनसुंथाइ इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय जाखिनि 4 लाख होनाय अनसुंथाइ माबा मोनसे पेकेज होदों इन्डिया गभर्नमेन्टआ बेखौबोथ' नोंसोर मोनाखै ओहो जों मोननाया दा नोंसोर बिनि सायाव बे पेकेजखौ नोंसोर मा होननो लुबैयो बे जोंनि बे जिहेतु गबिन्द बसुमतारी बिथाङानो सानसे समाव जेनेरेल सेक्रेटारिमोन नोंथांमोननि सायाव ओरैनो माबाफोर ओरैनो बुंबाय बायदों नामा खबरफोर लाबाय बायदों नामा बिदिनो खबराथ' लानायानो जायाखै माने सारमोना जोङो माब्लाबानि समाव जोङो लोगो लाहैदोंमोन लोगो लाहैलाबो जोंखौहाय बेबायदिनो जागोन होनो ओमफ्राय दासिमबो जानानै फैयाखै आरो बेबायदिनो केसफोरनि बारै ओरैनो नोंसोरनावहाय केसफोराथ' जेबो केस गैया आरो बेफोरबायदिनो केसानो जायाखै आरो जों जोबथारनायाव आं बारा खोथा सोंनो लुबैयाखै नोंनावबो फैबावगोन केमेरायाव बिथांमोना ओंखारफेरिखाय उसुबिदा मोनो खोथाफोरा बिसिनाबो ओंखारा लासैनो केमेरायाव ओंखारदावब्लासो बिसिनि खोथायाबो ओंखारलांबाय थागोन थ' होनबा आं नोंखौ रमायनाखौ बिसिनियावनो हामबाय होननानै बुङो बिथांनिनो फिसाय बे ndfb आर्ट डिफेक्सनाव बिथांमोनाबो गोबां हेल्प होदोंमोन आं बिथांजों फंनैसो सावरायनानै लायनो बिथाङानो जाहैबाय बिथां बि रमायनानि फिसाय नोंथांखौ आं आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय खुलुमबाय थ' नोंथाङा दिनै आफादनिबो खामानि मावदों बेजों लोगोसे सासे बर'लेण्ड आर्मि बर' हारिनि खामानि मावग्रा आइजो जों जायखौ बुङो ndfb आफादाव लेडिस आर्मि होननानै बुङो बेखौनो नोंथाङा दिनै मोनबाय आफादनि खामानि नोंथांखौबो खोनादों जे ndfb आफादनि गोबां खामानि मावदों होननानै ट्रेनिं मोनाखै जानो हागौ थेवबोथ' नोंथाङा एसे ndfbनि जानानै गोबां खामानि मावनो मोनदों थ' बेवहाय नोंहा माबोरै गोसोआव माबोरै सानो ओरैनो दा खुलुमबाय ओरै सार अफ्रि दैमारि इउटुब चेनेलखौ आं फरायनानै लाग्रोबाय आङो ओरैबायदि आं बर' हारिनि थाखाय आङो नांनायाव माबा मोनसेफोर जानाय बर' जाथिया माबा मोनसे अंग हानिफोर जानाय मानाय बेफोरखौ नुयोब्ला आंनि गोसोआ थानो हाया अरायबो आं हारिखौ सिबिलांनो आं थांखि दंमोन नाथाय मोनसे जाहोननि थाखाय आं थांनाय जायाखै गोबाव समनिफ्रायनो आं थांखि लानानै थाबोदोंमोन खिन्थु आं थांनो हायाखै अभारग्राउन्डआवनो आं थाबाय थादों आं माखासे खामानि आफादनि खामानिफोरखौ आं मावनो हादों फिसा फिसौ थांलाय फैलाय माबा माबि लायनाय माबा बबेबा थांनो थोननानै माबा बुस्थु लायनो थोनाय बेफोरखौ आं सहाय खालामबोदों ओमफ्राय बिदिनो थायै माने फार्स्ट टाइमाव आं पि ग्रुपआवबो आं एसे एनै खामानिखौ आं मावबोदों ओमफ्राय मा जाहोननि थाखाय आफादा मोननै गावस्रानायाव फैदों बे गावस्रानायनि उनाव प्लास आरडि ग्रुपआव आङो बांसिन आं खामानिखौ आं मावनो हानाय जादों बे भेक्सिन गावनाय समाव बहुद आफादनि गथ'फ्रा गोदाव सोराव जादोंमोन बे गोदाव सोराव जानाय समावहाय आं माखासे आं सहायबो खालामनाय जादों बुथुमबायदों बय फैदों बय फैयाखै बेखौ नागिरदों लाबोदों जमा खालामदों ओमफ्राय जमा खालामनानै ओरैनो माखासे माबाफोरखौ ओरै भेक्सिन मा होनो बिदिखौ सेक्सन राननानै माबा खालामलायनाय जादों बेयावनो आफादनि मानसिफ्रा बेयावनो जमा जानानै खौसेथियाव लाबोफिनदों आरडि ग्रुपआ बिनिफ्राय खामानिखौ मावलांदों आं मथा मथि फ्रायानो आफादनि ओरैनो मथा मथि बेयो 7-8 मास बायदि जादों आरो गामियाव थायै ओरैनो ओरै अन्थाव सारमोनाबो मिथियो आच्छा बेयो फैनानै आंनावनो फैनानै जमा ओंखामबो जानानै माखासे ओरैनो बाथ्राफोर सावरायलायोमोन ओमफ्राय फिसा फिसौ बाथ्राफोरखौ बावनो बायदिसिनाफोरखौ सावरायलायनानै रायलायलायोमोन आरो होमबाथ' नोंबो होमबा गोबां आफादनिनो खामानि मावनो मोनदों औ मावनो मोनदों औ थ' होमबा नोंनिसिमबो गोबां खोथा बुंनांगौ दङमोनब्लाबो आं बारा गोबाव खालामला बिदिब्ला गासै बर' रायजो राजा नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ दिनैहाय बि रमायना बिथाङाबो गावनि खुगाजोंनो बुंलांबाय जे दिनै बिथांजों आं गोबाव सम लोगो मोनाखैमोन आरो
बिदिनो मालाबा अभार फनाव लोगो मोनो मालाबा साफागुरियाव थांबा लोगो मोनलायो बेल' बिथांनि न'आव हाबफैनो मोनाखैमोन दिनै फैनो मोननानै गोजोननायबो मोनदों खुसिबो मोनदों गोबां खोथा रायलायबावनो दङमोन खिन्थु बे खोथाफ्रा माखासे थालांबावदों होननानै आं सानो सम लानानै बिथांमोननि न'आवबो आं फैगोन थ' लोगोसे आरो बिथाङा दिनैहाय बुंबावदों 4 लाख जिथु इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय जाखिनि अनसुंथाइ मोननांगौमोन बिथाङा दिनै ओरैबायदि हार्डक'र बिथांमोना ओरैबायदि लेडिस आर्मिमोन सानसे समाव NDFBनि केडारफ्रा बर्डारखौ बारनो हालामोन आरो बिथांमोन नङामोनबा NDFBआबो माखासे कयेकटा जिनिसखौ आं गासैखौबो बुंफोरनो सानाखैमोन अनलि थाखा फैसानि खोथाखौ बुंगोन बावहाय लेट NDFB आफादा जेब्ला केम्प दङ अब्लाना फैसा हैनाय लांनाय लाइजाम लांनाय लाबोनाय बिसोरनो जोब दिनै बिथांमोनानो दिनै जुदि बे 4 लाखखौ जुदि अनसुंथाइखौ मोनाबा आरोबाव बिनि देरसिन मा दुखु थाबावनांगौ जाखो दिनै इन्डिया गभर्नमेन्टआ मा होदों जों मोनदोंबा बै सासेयाबो मोनदोंबा बिसोरबो मोननांगौ दिनैहाय बिसोर जुदि मोनाब्ला होमबा दिनैहाय माबोरै जानांगौ जाखो सोरबा सासेया दिनैहाय दैदेनगिरि जानानै सोरबा सासेया दिनैहाय गादियाव थानानै बिथांमोननि खोथाखौ जुदि गोसोखाङाबा सोरनि खोथाखौ गोसोखांबावगोन होमबा जों माला बर' रायजो राजानि खोथाखौ गोसोखांबावगोन समानो गैला होमबा गबिन्द बसुमतारीखौ आं दिनै खावलायगोन नोंथाङा अननानै जेसेबां जोंनि लेडिस आर्मिफोर दङ बिथांमोना सोरबा सोरबाया दिनै रुंसारि जालांबाय सोरबा सोरबाया दिनै मोनबावाखै रुंसारि जानानै थांबाय थेवबो बिथांनि नामावथ' मोनसे अनसुंथायाथ' फैनांगौ बिथांमोना दिनैसिमबो सारेन्डार जायाखै डिसबेन्ड जाजासिम आफादा मा खामानि थिनदों बेखौबो मावदों बिनि गेजेरावसो बिथांमोना जेसेबां लेडिस आर्मिफोर दङ बैसोनि खोथा दं बावहाय आफादनिफ्राय पारमिसन लानानै ओरैनो लायाखै बिसोरो आफादाव पारमिसन लानानैसो बिसोरो दिनै फिसाय लाहैदों होमबा दिनै बेफोरबायदिनो होआबा सोरबायदिनो होगोन आं गबिन्द बसुमतारी सार बिथांखौ आं खावलायगोन अननानै बिथांमोननि जाखिनि अनसुंथाइ मोननांगौ बेखौ सारमोना गबिन्दखौ आं दिनै सार होनदों अननानै बिथांमोननि अनसुंथाइखौ मोननांगौखौ बुथुमनानै होयोब्ला आरो खबर लायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो थ' लोगोफोर आं गेजेराव गाज्रि माबाफोर खोथा बुंदोंब्ला आरो माबा मोनसे गोरोन्थि खोथा बुंदोंब्ला आंखौ क्षमा होबानो जाबाय आंथ' भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि